खुलुमबाय सार। खुलुमबाय दे जिराय दे। जिरायदो सार। मामोन लायो नोंसिना? सार जों सालबारि लाइमोन आफादनिफ्राय फैदों। बुंदो। देग्लाय जों नोंथांजोंनो गिदिंफानो होननानै ओंखारबोनाय जादों सार। नोंथांखौ देरहांनांगौनि थाखाय जों खावसे खामानिखौ मावगोन सार। बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। नाथाय साराबो जोंनि रादायखौ मावफुंनानै होनांगोन। मा रादाय? फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन आफादा गल्डेन जुबली फालिनो थांबाय दं सार। नोंथाङा जोंनो भट थुनायनि सिगांनो 3 लाख रां दान होनांगोन सार। बेनि उनाव नोंथांनो जेसेबां खामानि नांगौ सहाय होजोबगोन सार। ओइ सेंग्राफोर गसंनाय देनाय नोंसोर। मा फरायो नोंलाय? आं BA पास सार। नोंहालाय? MSc सार। आरो नोङो? आं MA फरायबाय दं सार। नोंबोथ' फरायगासिनो दङ? MA कमप्लिट जाबाय सार। वाह, गासिबो इडुकेटेड जोंनि बर' लाइमोन। जोंनि हारि समाज आरो हादरनि इयुन जोलै नोंसोरो। जायखौ लानानै जों सिमां नुदों गोग्गो समाज आरो गेरेमसा हारि दानायनि, जाय लाइमोनफोरनि गोहोजों जों दिनै हारिनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायनि सिमां नुदों। जों सानदोंमोन जोंनि हारियाव थानाय 65 जौखोन्दो बर' लाइमोनफोरानो फैगौ 5 एबा 10 बोसोर उनाव गुबुन हारिफोर बायदि मोनसे गोग्गो जौगाखां हारि दागोन होननानै। नाथाय दुखुनांथाव, जोंनि बे इयुन जोलैनि गेजेराव दिनै गुनजेर अरबाय। जायखौ जों जोंनि हारिनि गोहो होननानै सानदोंमोन, दिनै बे लाइमोनफोरानो गावनि इयुनजों लोगोसे हारि आरो समाजनि इयुनखौबो बे बिसायख'थिनि समाव फाननो नाजाबाय। नोंसोरबादि इडुकेटेड लाइमोनफोरानो बेबायदि आखल आखु दिन्थियोब्ला जोंनि हारि आरो समाजनि गेजेराव मा मेसेज थांनो हागौ एसे साननानै नायनायसाय। बिसायख'थिनि समाव बेबायदिनो दाम दर खालामनाय जायो होनना हारिनि गेजेराव गायसननाय जायोब्ला बर'फोरनि राजखान्थिया इयुन समाव बेसेबा गिलु बालु जाहैनो हागौ। फंबायमोन, नोंसोरो नोंसिनि सानस्रिखौ सोलायनो नाजा। समाजाव नोंस्रा गेदेर बिबान दङ। ससियेल मिडियायाव ओंखारनानै सोरखौबा सोंखारिनाय, दैदेनगिरिखौ मुं सुनाय, रायनाय, बिदि खालामब्लाल' हारि समाज सिबिनाय जाया। जोंनि हारि आरो समाजखौ गोग्गो खालामनांगौआ राजखान्थिजोंबो लोब्बा दङ। बेखौ मोगथाङाव जाफुंहोनोब्ला जोंनो सासे गोग्गो राजखान्थिनि दैदेनगिरि नांथारगोन। नाथाय बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा? मा रां मोनब्ला नोंसोरो सिखाव दाखायतनोबो भट होगोन नामा? हा? होगोन नामा? सार, जोंनिनो गोरोन्थि जाबाय। निमाहा होदो सार। जोंनिनो गोरोन्थि जाबाय सार। जोंखौ निमाहा होदो। फंबायमोन, नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरनाव मोजां गाज्रि बासिनो हानाय गियाना दंसै। बे गियानखौ नोंसोर ओरैनो आद्रि दा खालाम। सार, नोंथाङा दिनै जोंनि मेगनखौ बेखेवनानै होबाय। जों माब्लाबाबो बेफोरबायदि गोरोन्थि मावला। दे फंबायफोर। खुलुमबाय सारमोन। दे।